जाबाय दा नोंथांमोना नैबे थावनियावहाय मोनसे हाबाफारि खुंदों ओरैनो बे मा हाबाफारि गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम आंनि मान बावनाय जासिग्रोबाय जे जोंनि दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय गुरु दर्शक सभा होननानै बुङो। बर'नि फिननांगौब्ला गुरु नुजाथिनाय मोनसे मेल होननाय जादों आरोखि। दा बे गुरु दर्शकनि ओंथिया जाहैबाय जेरै न'खर संसार जानायजों मोनसे धोरोम हादोरजों एखे जायो आरोखि। दा बेखायनो जेरै मोनसे न'खरनिफ्राय सासे बिमा बिफानि फिसाफ्रा गोबां थायो, जेरै फिसा हिन्जाव थायो, फिसा हौवा थायो, साब्रै साबा। सोरबाया साख्रि लानानै गुबुनाव थाहैबाय, गुबुन थावनियाव, सोरबा फिसाजोआ अबेबा बिलाइ हरजाबाय। थिग बे रोखोम गोजान गोजान थानायलाय बोसोराव खेबसे जेरै बिमा बिफाखौ नायफैयो आरो सुख दुख बिदा फंबायजों बिब' बिनानावजों बुजिलायो, सोंलायलायनाय जायो बा नुलायलायनानै गोजोननाय मोनो। थिग बेबायदिनो माने जोंनि धोरोमावबो बा गुबुननि धोरोमफ्रावबो बिदिनो आरो। दा जोंनि गुरुनि बोसोनाव बिदि बे मोनसे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बोसोराव खनसे माने गुरु दर्शक आरो सभा खुंनानै माने दाब दाब गोबां जायगायाव थानाय जोंनि धोरोमनि भक्तफ्रा नेपाल हादोरावबो दं, सनितपुराव दं, बिदिनो गोजान गोजान दं आरो। दा बेनिखायनो जों बोसोराव खेबसे, सोरबाया फैनो हाया बोसोराव खेबसेबो, बेखायनो बोसोराव खेबसे फैनानै जों गुरुजों नुजाबाय। बेनिफ्राय गुरुनि मोजां गाज्रि हालोदखौ जों बुजिबाय आरो गुरुआबो जोंखौ फिसा हिसाबै बोसोराव खेबसे नुनानै जोबोद गोजोनबाय बा खुसि जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोंबो भक्तफ्राबो बिदा फंबाय बयबो मोखां नुलायनानै मोजां गाज्रि मिथिलायनानै गोजोनो। आरो बेबायदिनो जोबोद खुसि रंजाजों जों नैबे गुरु दर्शक आरो सभाखौ खुंनाय जायो। जेरै गुरु होननाया मोनसे जोबोद बेसेन गोनां, जिउआव गुरुखौ खुलुमनानै मोनसे गावनि जिउनि पाप दुखुफोरखौ जोङो बायख'नो हायो। बेबायदिनो जोङो गुरुजों नुजायोब्ला, गुरुजों नुजानायजों लोगोसे जोंनि माखासे पाप दुखुफोरा परित्रान जायो। बेफोरखौ बे थांखिखौ लानानै जोङो गुरुखौ बोसोराव खनसे दर्शक एबा नुजाथिनाय जायो आरो गुरुजों। जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो। जोङो 17 अक्ट'आव जोङो जानुवारिनि 17 अक्ट'आव जोङो बोसोरे जोङो ज' जाफैयो। बेदिनखालिनो जोङो माखासे हाबाफारिखौ मावो, जेरै बादा बेखेवनाय, थान्दै मेल बेफोरबायदि खुङो। आरो बिनि अखानायैनिफ्राय जोङो गुबै हाबाफारिखौ जों लायो, फिरफिला दैखांनाय आरो बिदिनो आर'ज मेथाइ खननाय आरो बिदिनो धोरोमनि बाथ्रा, धोरोमनि गियान भक्तफोरनो फोलायनानै होनाय। जेरै बेखौ जों बुंनानै होनो माने गोरबो राव। गुरुआ माखासे गोरबो राव महरै जोंनि मुं देंखो बिजाबाव लिरखानानै होनाय दं। बेबायदिनो जोङो बे बिजाबनि माखासे गोरबो रावफोरखौबो जों फोरमायनानै होनानै माखासे गोरबोनि धोरोमनि गुबै गियाननि बाथ्राफोरखौ जों भक्तफोरनो फोलायनानै होयो आरो गुरुआबो जोंनो बेबायदिनो फोलायनानै होयो। दा जोंनि बे खुंनाया 63थि जाबाय आरोखि। जाबाय नोंथांमोना नैबे थावनियावहाय मोनसे हाबाफारि खुंदों ओरैनो बे मा हाबाफारि गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम आंनि मान बावनाय जासिग्रोबाय जे जोंनि दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय गुरु दर्शक सभा होननानै बुङो। बर'नि फिननांगौब्ला गुरु नुजाथिनाय मोनसे मेल होननाय जादों आरोखि। दा बे गुरु दर्शकनि ओंथिया जाहैबाय जेरै न'खर संसार जानायजों मोनसे धोरोम हादोरजों एखे जायो आरोखि। दा बेखायनो जेरै मोनसे न'खरनिफ्राय सासे बिमा बिफानि फिसाफ्रा गोबां थायो, जेरै फिसा हिन्जाव थायो, फिसा हौवा थायो, साब्रै साबा। सोरबाया साख्रि लानानै गुबुनाव थाहैबाय,